गोजोन फुंबिलि एसबी बड निउज चेनेलखौ अनसायग्रा गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय आं सिबि रानी ब्रह्म नोंथांमोना सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनोबा बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना सानफ्रामबो सानसेयारि खौरांखौ मोननो हागोन थुदो बिदिबा दिनैनि सानसेयारि खौरांखौ जागायजेननोसै मेट्रिक आनजादनि सोंनाय बिलाइ लिक जानायनि नंखाय खौरां फोसावनायनि दायाव सासे खौरांगिरिखौ एरेस्ट धुबरीनि बन्दिहाना पुलिसा एरेस्ट खालामदों खौरांगिरि राजु आहमेद उफ्रामुं साबरुद्दिनखौ फोरमायथिनो गोनांदि धुबरीनि जारवार सार पाब्लिक हाई स्कुल आनजाद मिरुनिफ्राय मेट्रिक आनजादनि गोरलै सानखान्थि आयदाया लिक जादों होननानै खौराङाव फोसावदोंमोन खौरांगिरि राजु आहमेदा आनजाद जाफुबाय थानाय समावनो मबाइलाव सोंनाय बिलाइजों लोगोसे फिननायाबो लिक जादों होननानै खौराङाव फोसावदोंमोन बेनि उनावनो आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनौतखौ बिथाङा फोसावदोंमोन दि सोंनाय बिलाइ लिक जानाय खौरांनि सायाव नायबिजिरनाय जादोंमोन नाथाय बेबायदि सोंनाय बिलाइ लिक जायाखै आरो आनजादा गोजोनैनो जालांदों होननानै पस्ट होदोंमोन बेनि उनावनो धुबरीनि जारवार सार पाब्लिक हाई स्कुला धुबरीनि बन्दिहाना पुलिस थानाव एफआइआर होदोंमोन आरो बे एफआइआरनि सायाव बिथा खालामनानैनो खौरांगिरि राजु आहमेद उफ्रामुं साबरुद्दिनखौ एरेस्ट खालामदों पुलिसा सासे फरायसुलिया गावनि बेसेन गोसा जिउखौ फोजोबनानै लादों क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजाव 4th सेमिस्टाराव फरायबाय थानाय सानिया नार्जारिया गावनि बेसेन गोसा जिउखौ फोजोबनानै लादों नाथाय बिथाङा मा जाहोननि थाखाय गावनि जिउखौ फोजोबनानै लादों बेखौ दासिमबो मिथिनो हानाय जायाखै पस्टमर्टेमनि थाखाय बिथांनि गोथै देहाखौ दैथायहरनाय जादों बिथाङा क'क्राझार जिल्ला आथियाबारि लाखोनाबारि गामिनि थागिबिमोन आरो क'क्राझार बागानसालियाव भारायाव न'आव बिथाङा थायोमोन बे भारा न'आवनो सानजौफु समाव बिथांखौ फासि नांनानै थैनाय हालोदाव बोखांनो हादों उनाव प्रशासननिफ्राय फैनानै बिथांनि गोथै देहाखौ पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरदों नाथाय मा जाहोननि थाखाय बिथाङा गावनि बेसेन गोसा जिउखौ फोजोबनानै लादों बेनि सोमोन्दै दासिमबो जेबो मिथिनो मोननाय जायाखै गुवाहाटीनि सौरसजाय स्टेडियामाव गाबोन झुमुर मोसानानै वर्ल्ड रेकर्ड खालामगोन रोजा रोजा 9,000नि गोबां सेंग्रा आरो सिख्लाफोरा झुमुर मोसानानै वर्ल्ड रेकर्ड खालामगोन बिहुनि उनाव सा बागिसाफोरनि दोरोङारि मोसानाय झुमुर मोसानाया वर्ल्ड रेकर्ड खालामगोन बेनि उनाव बर'फोरनि बागुरुम्बा मोसानायखौबो वर्ल्ड रेकर्ड खालामनो खोथा होदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायथिनो गोनांदि जायफोर झुमुर मोसानायाव बाहागो लागोन बिथांमोननि एकाउन्टआव 25,000 रां सोनानै होनायनिबो खोथा होदों आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा गासै 9,648 सेंग्रा आरो सिख्लाफ्रा गाबोननि सानाव झुमुर मोसानानै वर्ल्ड रेकर्ड खालामगोन जेराव प्राइम मिनिस्टार नरेंद्र मदि बिथाङाबो बाहागो लाफैगोन दरंगाजुलि ब्लक लाइमोन आरो आइजो गांखं लोगोसे BSU जथायै जयेन्ट वार्कशप खुंदों BPF दोला फैबाय थानाय BTC बिसायख'थिखौ लानानै दासान्दि जायगा जायगा मेल मिटिं खुंबाय थानायखौ नुनो मोननाय जादों थिग बेबायदिनो दरंगाजुलि ब्लक लाइमोन आरो आइजो गांखं लोगोसे BSU जथायै जयेन्ट वार्कशप खुंनायखौ नुनो मोननाय जादों जेराव हाग्रामा महिलारी बिथाङाबो बाहागो लादों फेरेंगानि सायाव RTI होनानै बिथांखौ आउट खालामगोन होननानै बुंथिबाय हाग्रामा महिलारिया दा BTCआव जाख्ल'नायनि जेबो सिमा गैया सिगांनि समाव 3 कौटिनि गोबां रांजों लुनाय सिलिगुरिनि गेस्ट हाउसखौ दा फाहामनायनि मुङाव 12 कौटि रां खरसा खालामदों दिल्लीयाव थानाय कैलाश कलनी गेस्ट हाउसखौ 5 कौटिनि गोबां रांजों लुनाय जादोंमोन नाथाय फाहामनायनि मुङाव दा 22 कौटि रां बाहायदों होननानै अजद होयो हाग्रामा महिलारिया आरो बुंथिबावोदि BTCआव 100 रां फैयोब्ला माबोरैहाय नंखाय स्किम बानायनानै दिहुननानै रांखौ जानो हागोन बेखौसो सानो जेबो खामानि मावा होननानै UPPLनि सायाव गाग्लोबो हाग्रामा महिलारिया ओजोंहाय UPPLआ जेब्लानिफ्राय राजखान्थियाव ओंखारदों अब्लानिफ्राय प्रलोभन बा लब दिन्थिनायनि राजखान्थि खालामदों होननानै बिबुंथि होयो बा अजद होयो आइजो BPFनिफ्रायबो प्रमद बर' बायदि लेखा गोरों गोबां गेदेर गेदेर खोथा बुंनो रोंगौ आरो एबसुआव थानाय समाव बिथांनि गोबां खामानि मावनायखौबो नुबोदों बेनिखायनो बिथांखौ सोर फोथाया जानो होननानै बुंथियो बिथाङा जेरावनाखि गामि सिङाव बांसिन आइजोफोरा लेखा रोङै आरो गुरै गोसोनि जायो बिथांमोनहा बयखौबो सैथो खोथा बुङो होननानै सानो सेल्फ हेल्प ग्रुपनि 75,000 रां मोनगोननि मिजिङाव जोंनि आइजोफोरा बिथांमोननि थाखाय खामानि मावदोंमोन नाथाय दा हमनो हाबाय रावबो 75,000 रांखौ मोननो हाया अरुणोदयनि बेलायावबो अरुणोदयखौ गावसोरनि बिथांखि होनानै बिबार आरो ट्रेक्टरनि सावगारि साफायनानै फर्म रानदोंमोन बेखौबो फोथायनानै बिथांमोननि मेल मिटिंफोराव आइजोफ्रा थांदोंमोन नाथाय बिथांमोनहा अरुणोदयखौबो मोननो हायासै मानोना अरुणोदयनिया माखासे नेम आरो नीति दं होननानैबो बुंथियो BPF दोलोनिफ्राय आरो बेबायदिनो UPPL दोलोआ जेब्लानिफ्राय राजखान्थि दोलोआव ओंखारदों अब्लानिफ्रायनो लब दिन्थिनायनि राजखान्थि खालामदों होननानैबो अजद होयो बिथाङा
जाबाय थानाय थाखो 2नि आनजादाव फरायसाफोरखौ मदद होयिनि थाखाय फरायसाफोरनि खुद्रिनाय चेयार टेबोल बुफायनानै आनजाद होगिरि फरायसाफोरा खुद्रिदों जाथायनि उनावनो USTMनि बिगोमा आरो इडुकेशन रिसार्च डेभेलपमेन्ट ERD फाउन्डेशननि बिगोमा महबुबुल हकखौ एरेस्ट खालामदों पुलिसा फरायसाफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला ERD फाउन्डेशननि सिङाव स्पेशल कोचिं प्रग्रामाव माखासे फरायसाफोरा एडमिशन लादोंमोन जेराव CBSEनि थाखो 2नि आनजादाव फरायसाफोरखौ फोरोंगिरिफ्रा मदद होगोन सोंनायनि फिननायखौ खोन्थागोन आरो हायै सोंनायनि फिननायखौ उनाव लिरनो थाखाय जायगा गालांहोनानै फोरोंगिरिफ्रा बुंथिदोंमोन नाथाय श्रीभूमि जिल्लानि सिङाव थानाय फाथारकान्दी ओनसोलाव थानाय सेन्ट्रेल पाब्लिक स्कुल आनजाद मिरुआव खुंनाय आनजादाव फोरोंगिरिफ्रा माखासे फरायसाफोरखौल' मदद होदों आरो माखासे फरायसाफोरखौ मदद होआखै बेनिखायनो जायफोर फरायसाफ्रा मदद मोननो हायाखै बिसोरो फरायसालिनि चेयार टेबोल बुफाय बुसि खालामनानै खुद्रिदों होननानै फोरमायथिदों बे जाथायखौ लानानै ERD आरो USTMनि बिगोमा महबुबुल हकनि सायाव एफआइआर होनायनि उनावनो बिथांखौ एरेस्ट खालामदों एरेस्ट खालामनायखौ लानानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो खुगा बेखेवदों बिथाङा बुंथिदों दि बेयाव गेदेर चक्र दङ मेडिकेल इन्जिनियारिं CBSE आनजाद बेफोरनि सिगां फरायसुला फरायसुलिफोरखौ आनजाद मिरुखौ सोलायहोनानै माखासे फरायसालिफ्राव लांनाय जायो आरो बेबायदिनो गवालपारा नगाव कामरुप बेफोर जिल्लानिफ्राय गासै 247 फरायसाफोरखौ आनजादाव 30 नाम्बार बांसिन होगोन होननानै खोथा होदोंमोन बे लेखायै जायनि थाखायनो बराकनि फाथारकान्दियाव दुंहाव थासारि जानो मोन्दों बेनि उनावनो गासै जाथाया सोराङाव फैदों होननानै फोरमायथिदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा थनै मैदेर हाथाइजों लोगोसे सासे फलानखौ हमनो हादों थनै मैदेर हाथाइजों लोगोसे 45 बोसोर बैसोनि सादिन बसुमतारीखौ हमनो हादों बरपेटानि मानास टाइगार प्रजेक्टनि सिङाव थानाय अदालगुरि सिमायाव 45 बोसोर बैसोनि सादिन बसुमतारीजों लोगोसे बिथांनि न'निफ्राय 13 केजिनि थनै मैदेर हाथाइखौ हमनो हादों मानास टाइगार प्रजेक्टनि लेङाइ सामलायगिरि शशिधर रेड्डी बिथांनि दैदेननायावनो फलान सादिन बसुमतारीखौ हमनो हादों आरो बिथांनि न'निफ्राय थनै मैदेर हाथाइखौ हमनो हादों सासे फलाना खारग'लांनो हादों होननानैबो फोरमायथिदों बिथाङा देहा फाहामसालियाव सासे डक्टरनि सायाव पाब्लिक धुलाय अदेबानि रायजो राजाफ्रा गाज्रि बुग्लिदों डक्टर सालेक्स आलमखौ मार्गेरिटा सोरखारि देहा फाहामसालिनि डक्टर सालेक्स आलमखौ रायजो राजाफ्रा गाग्लोबदों सासे नार्सखौ सोरखारि साख्रि होनायनि लब दिन्थिनानै गोबां गाज्रि खामानि मावबोदों जायनि जाहोनाव रागा जोंनाय रायजो राजाफोरजों लोगोसे नार्सनि नखरनि सोद्रोमाफ्रा गाज्रियैनो बुग्लिदों डक्टर सालेक्स आलमखौ नार्सआ फोरमायथिनाय बायदिब्ला बायदि लब दिन्थिनानैनो नार्सनि फोरोंथाय होबोदोंमोन डक्टरा आरो एक्सट्रा डिउटिफोरावबो लेंहरनानै गावनो दोनलांनाय आरो लायनायनि खामानिखौबो मावोमोन थिग बेबायदिनो सानसेखालि जुस लोंहोदोंमोन डक्टरा बेनि उनावनो थद गैयै जादों बेनिनो खाबु लानानै डक्टरा भिडिअ आरो सावगारि सेबखांदों आरो बे भिडिअ आरो सावगारिखौ लानानैनो गोलाव समनिफ्राय ब्लेकमेल खालामबोदोंमोन आरो गाज्रि खामानि मावबोदों होननानै नार्सआ अजद होदों बे जाथायनि सोमोन्दै उनाव नार्सआ नखरनि सोद्रोमाफोरनो खिन्थाहैनायाव नखरनि सोद्रोमाफ्रा ओनसोलनि रायजो राजाफोरखौ लानानै देहा फाहामसालियाव फैनानैनो डक्टर सालेक्स आलमनि सायाव गाग्लोबदों उनाव डक्टर सालेक्स आलमखौ पुलिसफोरा लानानै थांदों नोंथांनि मेगनाव जेंना जादों नामा जुदि जेंना जादोंब्ला आरो नोंथाङा मेगननि मोजां डक्टर नागिरदोंब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां बङाइगावनि आइ हस्पिटालाव फैगोन सिनियर आइ स्पेशलिस्ट डक्टर प्रबिन बसुमतारी बिथाङा एम्स निउ दिल्लीनि बारग' SR RPC आरो दिल्ली GNCTनि बारग' आइ कनसालटेन्ट डक्टर प्रबिन बसुमतारीनि अनगायैबो मेगननि डक्टर आशराफुल आलम आरो डक्टर मेघाली शर्माखौबो बङाइगावनि आइ हस्पिटालाव नोंथांमोनहा मोननो हागोन लोगोसेनो कम्पिउटार पेकनि गेजेरजों केटारेक्ट सार्जारि खालामनो हागोन जेराव जेबो सानाय गैयालासे सुथेनाय गैयालासे आरो गोख्रैनो गाहामाव फैफिननायखौ नोंथांमोनहा मोननो हागोन आबुं थङा जाहैबाय बङाइगाव लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव बास स्टेन्डनि साखाथियाव फुंनि 10 रिंगानिफ्राय मोनाबिलि 3 रिंगासिम मेगननि डक्टरखौ मोननो हागोन बे बङाइगावनि आइ हस्पिटालाव माबाफोर सुलुं लानो गोसो दंबावोबा नोंथांमोनहा 6900949900 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों नोंथाङा दासिमबो SD बड' निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा गोख्रैनो साबस्क्राइबखौ खालामनानै लादो आरो बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन आंनि खौराङा सौहैयो गोजोन्थों